खोमजित नार्जारि मुंनि सुबुङा न'खरनिफ्राय गोमानानै दं। जाहोना मा? ना सोरबाफोर बुरखायनानै लांग्रानिसो खैसार दं नामा? न'खरनिनो आंगो बिसि, बिदा आरो गामिनि थागिबिफ्रा संखिखांदों। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि हाथिसार लावख्रिगुरि गामिनि थागिबि खोमजित नार्जारिया अन्ध्र प्रदेशआव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। नाथाय 7 साननि उनावनो बार गाज्रि लोगो मोननानै गोमादों होननानै न'खरनि सुबुंफ्रा फोरमायदों। फोरमायनाय बायदिब्ला खोमजित नार्जारिखौ रां होग्रोनानै दादगारि आइफवालिनि सनसल सुत्रधर मुंनि सुबुङा फान्दायनानै लांदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेल' नङा, साननैसो सिगांबो 52 बोसोर बैसोनि गेन्द्रा बसुमतारिखौबो बुरखायनानै लांदोंमोन होननानै बुंनाय जादों। बेराफारसे न'खरगिरिया फोरमायदों दि आन्दायहोनाय सुबुंखौ दिहुननानै होफिननो हायाब्ला सनसल सुत्रधरनि सायाव गोख्रों पुलिसनि राहा लागोन होननानै फोरमायदों। लोगोसे गामिनि गामिगोरा आरो खोमजित नार्जारिनि बिसि सरला नार्जारियाबो दिहुननानै होथारनांगौनि दाबि खालामदों। लोगोसे सोरबाफोर नुफ्लांबायोब्ला न'खरनि जानबुं नम्बर 6901786067 आव फोरमायहरनो थाखाय खावलायदों। बियोलाय थांनाया खामानियाव थांनो होननानै थांदोंमोन, ओमफ्राय माखासे मानसि लोगोफोर दंमोन आरोखि, हारसापारानि 3 गामि खाथिनिनो 3 मानसि। बिसोरो आं रिक्स लाजोबगोन होननानै बुरखायनानै, जौ लोंग्रा लोगो नालाय बेबो जौ लोङो, ओमफ्राय आरो आंनि गामियाव सासे बेवाइ दङ आरो, बेबो लोगोआव बेनो बुरखायनानै लांनाय बायदि जादों आरो। थाङामोन। बिदानि दाहारिनि टेनसन जानानै आं थांसैलै मा जाबा जा, एडभान्सबो मोनोनो, 3000 एडभान्सखौनो लब जानानै जौ लोंनो फैसा मोननायनि लानानै थांनाय जादों आरो। ओमफ्रायो थांनाय समावबो फन हरबाय थाखादोंमोन, ओमफ्रायो सौहैजासिमावल' साननि गेजेराव हरनाय जायाखै आरोखि। ओमफ्रायो मोनायाव थगायनाय जाबाय आरो। ओमफ्रायो अखानायै सौहैनाय खालिखौ फन हराखिसैना जोङो, ओमफ्राय फन हरैयावनो गोमानाय जाबाय होननानै दसेनि उनाव गावसोर कल खालामनानै खोन्थाहरबाय आरोखि। बिसोरो आन्द्रायाव बेबा मा जायगा, जायगाखौ सोंहरनाय जायाखै आं। देवबाराव थांबाय नालाय 7 दिनसोआनो जाबाय दिनैजों। लांग्राफोरनाव खबर लादोंमोन, ओमफ्राय बिदिनो खोन्थायो, दा हरबाय थाबा मबाइलखौनो सुइस अफ लाबाय आरो दस्रा कम्पानियाव खारलांबायनो बिसोरो। जेबो पुलिस केसफोरबो होनाय जाथ'वाखै। नागिरनानै होनाय खोथाखौलाय बुङो, मोनगोन होननानै बुङो आरो। ओमफ्राय मोनथाराबा नोंसोरो मा राहा लागोन? मोनथाराबा बिदिनो मा लानाय जायो सानग्रोनोसै। नांफिनगौ होननानै जों हले मानसिखौ हले बुंहरखाबाय आरो रायहरखाबायबो, ओमफ्राय फनखौबो बिजि खालामनानै लाजोब्बाय, 2 सिमखौबो। आंनि फिसायनि मुङा जाहैबाय खोमजित नार्जारि। सोरबाफोर नुयोबा, नायफ्लांबायनानै मोनफ्लाङोबा कल खालामनानै खोन्थानो हरनो हानांगोन आरो। बे गामिया लावख्रिगुरि गामि, आरो बे न'खराव जानायनि काहिनिया जाहैबाय बे आन्द्रा होननायाव खामानि मावनो थांदोंमोन। दा बियो दा थांनानै जायगायाव सहैबाय होननानैबो खोनादोंमोन खोनानाया, नाथाय बियो जायगायाव सहैनानै दा बेखौ खोनाफिननो मोनबाय। मानो होनबा फाग्ला जानानै खारदों होननानै दा थिखादारा बिदि होननानै खिन्थानाय जादों आरोखि। दा बेथ' बुङो थिखादाराथ', मानो होनबा बेखौ आं रिक्स लाया खारनायखौ, बे खोथाखौसो बाहायदों। दा बेखौ जोङो मानो होनबा बेखौ जोङो सानदों, बेखौ बे मानसिखौ मोनाबा मोनसेबाबो जों राहा खालामनानैबाबो बरनगोन होननानै जों सानो आरो। दा बेखौ आङो गामि गावबुरा जानानै आङो बेखौनो सानो, मानो होनबा बे मानसिखौ मोनोबा ओरैहाय आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लांनानै आरो बेखौ बे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थाहरनो हागोन होननानै, आरो जेरैबाबो मोननायनि थाखाय राहा जानांगोन होननानै आं बेखौनो सानो आरो। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो।
गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।